खैरा नोङो नायफिनो मिनिनानै होयोबोला Aduh. गिनाय मोनो आङो नोंखौ नों बुनो होसोयो सिमाङावबो नों फैयो आंखौ नों सिगियो अननाय आंनि होनो नोंखौ नायगिरदो बंदा तू अच्छा है handsome भी लगता है don't know if I need you जो भी कहूँगा सच में कहूँगा बंदा ये सच्चा है I'll be your mister and you'll be my missus relation ये पक्का